साख्रिल' जाग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आं नासपति काजु बादाम आपेल आंगुर दा फाइनाली आसाम साख्रि लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय नोंथांमोननि रिजाल्टआ मोनसिगोन आरो रिजाल्ट मोनोबा साख्रिया माब्ला मोनगोन बेनि सायाव सावरायगोन मानोना 10 अक्ट'बर नोंथांमोना खोनागासिनो दङ जुदि आसामाव 10 अक्ट'बराव होयोबा अब्ला आसामनि अनगायै BTC आव माब्ला मोनगोन बेनि सायावबो कभार खालामगोन दा गोबां टारगेट नेगासिनो दङ जे साख्रि लानानै गुबुन गुबुन खामानि मावनो बा गुबुन गुबुन हमना ला गावगाबागाव थांखि दङ दा जियानो जा जों सावरायगोन बेखायनो बरायबाय बयखौबो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा जियानो जा जों थांग्रोनो अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय एडिआरइआव दा जोङो सेबानि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आरो गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे आदा एडिआरइआव लाथारनांगोन एडिआरइआव जुदि मोनोबा BTC नांला बेबायदि कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा नायदोनै एडिआरइनि स्किल टेस्टआ जोबजोब्बाय Gr-3 जा आरो लोगोसे Gr-4 जा गासैबो स्किल टेस्टआ जोब्बाय अके देन नोंथांमोननि रिजाल्टआ माब्ला मोनगोन नैबे आगस्ट दानाव मोननाय चान्स गैया नाथाय सेप्तेम्बराव पुरा रिजाल्ट मोनगोन आरो अक्ट'बराव नोंथांमोना जयनिं जागोन बेनो जाबाय 10 अक्ट'बराव 10 अक्ट'बराव गासै 50,000 साख्रि होगोन आसाम स्टेटआव BTC नि अनगायै अके स' BTC नि अनगायै 50,000 साख्रि होगोन जेराव नोंथांमोना बाव आसाम पुलिसबो थागोन अके बेनिफ्राय हेल्थआवबो थागोन जेनोखि DMनि आन्दाराव नोंथांमोना स्किल टेस्ट होबायना दाखालि टेक्निकेलाव आरो लोगोसे नन टेक्निकेल रिजाल्टआ फैथारसिगोन दा बावैनो नन टेक्निकेल फैथ'वाखै दाखालिसो DMनि टेक्निकेला जोबदों अब्ला दायो नन टेक्निकेल फैनानै नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन ओमफ्राय नोंथांमोना अक्ट'बराव 10 अक्ट'बराव अफिसियेलि जयनिं जासिगोन गासैबो आरो बिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ रानगोन बेनो जाबाय खानापारा फिल्डआव गासै 50,000 केन्डिडेट्सखौहाय राननाय जागोन दा बे 50,000 आव BTC थाफागोन नामा स' BTC बेयाव थाया BTC एक्सट्रा साख्रि काउन्सिलनि साख्रि आसामजों गोरोबा बेखायनो माने जास्ट आसामनासो 10 अक्ट'बराव बेखौ रानगोन अके दा बेखिनिखौ नोंथांमोना मोनथिग्रोबाय देन बेनिफ्राय स' नोंथांमोना बेनो जाबाय आसाम पुलिसखौ गोबां सोंगासिनो फैगोन ना फैला नेक्स्टआव थ' अक्ट'बराव नोंथांमोना हमना ला 15 अक्ट'बरनि उनावनो नोंथांमोननि अफिसियेल नटिस फैगोन आरो लोगोसे एडिआरइ अके 3.0 नोंथांमोननिया बेबो अक्ट'बर दाननि जोबनायथिं फैनानै डिसेम्बरहालागै नोंथांमोना गोदान एग्जाम होनो मोनगोन आरो 2026 आव एप्रिल दानाव एसेम्बलि इलेक्सन दङ दा बिनि सिगांनो साख्रिखौ होनानै चिफ मिनिस्टारा फोसावगासिनो बेखायनो आसामनि चिफ मिनिस्टारा जि होनो डाइरेक्ट जाखायो रिजाल्ट होगोनबा होगोन होनो रिजाल्ट होआबा होआ होनो आरो साख्रि होगोनबा होगोन होनो जेराव बिथाङानो गासैबो बाथ्राखौ लाइभनि गेजेरजों फोरमायो दा BTCआ माब्ला मोनगोन गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा बेखायनो जों थांग्रोनो अफिसियेल वेबसाइट BTCनियाव बेनो जाबाय CSBआव दा जों फैबाय CSBनि पर्टेलाव BCDC एडमिटआ होगासिनो बेनो जाबाय इन्टारभिउ आरो लोगोसे पार्सनेल इन्टारभिउ जेराव नोंथांमोना 15 नाम्बारनि बाइबा टेस्ट होनो थांगासिनो दङ आरो बे 15 नाम्बारखौ नोंथांमोना लाथारनांगोन PNRDनि गासैबो नलेजआ नोंथांमोना थाजोबनांगोन आरो बिनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन स' बिनि रिजाल्टखौ 15 आगस्टनि सिगां चान्सआ दङ दा फैबाय कुइसना जे Gr-4आ माब्ला मोनगोन दा नोंथांमोना दिनै 1 जाबाय बेनिफ्राय नैबे 4 आगस्टनि गेजेराव Gr-4 रिजाल्टआ मोननाय चान्सआ दङ देन बेनिफ्राय नोंथांमोननि जि फैनो गोनां दङ 5 निफ्राय 7 आगस्टनि गेजेराव फैनाय चान्सआ दङ बेनिफ्राय गोबाव माने नेबाय दङमोन जे Gr-3 फाइनाल रिजाल्ट माब्ला मोनगोन HS लेभेलनि बेनिफ्राय डिग्री लेभेलनि दा बे माब्ला जागोन थ' खायसे होनदों इलेक्सननि उनावसो जासिगोन होननानै नाथाय बेबादि अफिसियेलि जेबो एनाउन्स गैया जे इलेक्सननि उनाव एबा सिगां जागोन होननानै नाथाय जों हमनो हायो जे जिनाखि गभर्नमेन्ट टार्म्सआ हमना ला बेल'सै नालाय अब्लाथ' साख्रिखौ होनांगोन इलेक्सननि सिगां थ' इलेक्सननि उनाव जानायनि खुनु खोथा गैया जायखिजाया इलेक्सननि सिगांनो साख्रिया जानांगोन जेराव दायो अर्डार फैगासिनो MCCनि थाखाय फैथारसिगोन दा बावैनो MCCनि डेट फैसिगोन दा बावैनो अब्ला दा बेनिफ्राय MCCआ माब्ला नांगोन जास्ट एनालाइज खालामनानै मोननाय बादिबा 22 आरो 23 आगस्टआव MCCआ नांनो हागौ अके अब्ला इलेक्सना माब्ला जागोन बेनो जाबाय सेप्तेम्बरनि हमना ला 22 आरो 23 आरो 24 पुरा इलेक्सन जानाय चान्सआ दङ जुदि सेप्तेम्बराव जायोबा आरो थ' बेनिखायनो बिनि सिगां इलेक्सननि सिगां साख्रि होगोन नालाय बेखायनो 15 आगस्टसिम आखायाव दङ BTCनि आखायाव बिनि उनावनो MCC नाङोबा अब्लाथ' बिथांमोना मोनसे बाथ्राबाव 15 आगस्टआव किजानि बेसेबांनाखि साख्रि होगोन बेखौ एनाउन्समेन्ट खालामनोबो हागौ थ' गासैबो साख्रिखौ किजानि हमना ला Gr-4 लाबाय बेनिफ्राय Gr-3 लाबाय बेनिफ्राय टेक्निकेल नन टेक्निकेल HS लेभेल डिग्री लेभेलखौ साख्रि होनानै 15 आगस्टआव बिथाङा BTCनि सिबा एनाउन्स खालामनांगौ जे इसिखिनि साख्रि होबाय होननानै बेनिफ्राय लोगो सप्तासे उनाव MCC नांनो हागौ दा बेनो आसा खालामो जाहाथे थाबैनो फैयो नाथाय मोनसेल' क्लियार जे आसाम साख्रिनि रिजाल्टआ 10 अक्ट'बराव नोंथांमोना मोनजोबगोन एबा अफिसियेलि जयनिंखौ जानो हागोन होननानै सिबा फोसावगासिनो आसाम स्टेटना दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट